गेटआव थांखाबाय लोगोफोर दिनैहाय देवबार ना रबिबार गेटआव थांखाबाय सासेया ओंखायनो ओंखाम जानानैहाय गेटआव थांनायसै गारिया सान्दुं जाबाय बे गारिखौहाय साइकेलाव दोननांगौ गारिखौ लांले खाथिल'खा गारिखौ बैयाव साइकेलाव दोननोसै आङो ह गारिखौ साइकेलाव दोननोसै र' गारिखौ लाङा ससे थांला मोनहैखायो जोङो गेरजाया ससेल'खा गारिखौ दोननांगौ गारि र' बेनो थाथ'दो गारि दे लक होनांगौ हेन्देल लक होनांगौ अब्ला नायलांबाय थादो लोगोफोर दे दिनैहाय गेटआव थांनायनि ब्लगखौ नायलांदो लोगोफोर नायदो फिला रानजोब्बाय फिला रानजोब्बाय होनसै नै गोरानल'खासै नैबेनो जोंनि गेटआ लोगोफोर गेटआ मोनफैबाय这有送回来。